Mansini Maonaini Pithai. नै से हमारे गखो दे सिखालाय जारलाले जोबगनायखायसो थु थु बिनि मुङा गाबारु माहाजोन। बिहा नखराव गावनि आंगो बिसि आरो सासे बिसाज्ला दङ। उफ अयथासार गरमसो मोनबाय आं। हा माथो ओंख्रि संखो बिमा? संबाय आलुखौनो। हा माथो दंबावो? माथो मैगंखौनो दोंसेबो लाबोनो रोङा नोंलाय? माथो मोननोब्रा बिमा। दे जाबाय दे, हिनजावफोरबाथाय बिदिनोसैलै। हाबाबालाय अहायथो थांदों? दालाय न' सिङावनो गैया। ए बाबा ओरै फैलाय। मामोन बाबा? हा फरिखालाय माब्लाथो जाखो? 10 थारिखनिफ्राय जाबायलै बाबा। मोजाङै फरायखायाबा देलाय जागोन। मानसियानोथ' लेखाखौ फरायगोना फराया जाखो? खालि मबाइलावल' सेसखा। ओइ बिमा बिमा ओंखाम खुरदो दे, उखैथारबायलां।
दे थासारान दे देलै बेसेबां दंब्रा जौआबो गोरानसो जाबायब्रा सोलाबोन थिना नोंसोर सोलाबदों दा हैद र'लै दानबावनांगौ दे खनसे दान जौआलाय दंना गैला आरो बेनिफ्राय दङ गैयाबा दालाय होगोन ना खमसे खम जाग्रा लाबोनांगौब्रा थिनखादोंमोनलां लोंगोरनांगोनलै दानि जुगनि सेंग्राफोर जौ जुवा थास रंजानायजों गब'नानै थानो लुबैयो बे नुथायनि गेजेरजों बेखौनो फोरमायदों दे गैयालै आंनानो जानला गैया नै नय जरा बेलाय दा मोनलांगासिनो बिदिबो मोनबाय थायोब्रा दे फैसा हर दे रन खुस्रा गैयालै हो हाब हिर'फोर माथो सामफ्रामबो बेबादिल'थारसैब्रा नों मा बुजिनोब्रा जोंहा बेवहायनो गोजोननाय दं हाब माथो आसोलसो फै नै होद एसे गेलेनाय आं होमबा बिदिखौ गेलेयालै फैलै फैब्रा। खनसेल' गेलेगोन आं गेलेयालै नै नङाबा बेखौ होद लों नाङालै ओहो फैदोब्रा खनसेल' लोंनाया माथो उसुबिदा जानो खापसेल' लोंफै फै नांला दे थादो नोंस्रा दे हाब आदै मा खालामदोंब्रा ए आदै नैलै गय नायलाबायदोंमोन आं माथो जाथारासै हा नोंहालाय अबावथो थांनो नागिरदों ए आदै एसे गामियावहाय बेरायलाबायहैनो नागिरदों हा आदै नोंस्राबोसो नालाय फरायनायफ्रा बोरै जाखो जोंनिखौलाय मा बुंबावनोब्रा आदै फरायनायखौनो गोसो होआ नुदां मा खालामनाया मोजां जागोनथाय ए नै आदै बिदिब्ला बै दहलाफारा होननाय गामियाव राखेब मुंनि अजा दङनो बियो मोजां पास जानायनि थाबिसफोर हरोनो ए नंगौ नामा र' बिदिबा दाहायनो थांसै आं दे बिदिबा थांदो आदै औ दे आदै आदा आं थांगोनसैलै दे थब्रोदो दे हा फैसाफ्रा दंखायो औ दंखायो दे होमबालाय खनसाय आरो अनसाय बिदा फंबाय आरो सासे बिबाजै इसोरखौ जोबोर मानिग्रा आरो खुलुमग्रा न'खर बिदा फंबाय अनलायग्रा न'खर बिसोरहा बिमा बिफा गैजालिया बिदाया अरायबो फंबायनि थांनाय फैनाय अननायनि गेजेरजों दिथा होबाय थायो अनसाय आरो सोगोम सानैबो जोबोर लोगो बिसोरो माब्लाबाबो नागारलाया अनसाया अरायबो इसोरखौ खुलुमग्रा आरो इसोरखौ गिग्रा नाथाय सोगोमा इसोरखौ मोनाखैब्लाबो बे दिनखालि अनसायनि लिंथाबनायाव गिर्जा हाबनो थांफादोंमोन हे इसोर दिनैबा सोर फैलायलै बेबायदिनो थगाय मोनजाबाय थाथारथोंसैलै जालालै जिबना बिदिजों नङाब्लानो थगायनानै जायाबानो माथो माहाजोन जानो रोङा दुनियानो थगायनानै जायो नालाय उफाय गैया ओंखायनो सोरबासो खोनाबायबाय नामाब्रा
राखेब अजाया नोंनोमोन नामा? औ आंनोमोन। फै जिरायफै। र' दै आं सियार लायनि। सियारफ्राबो बहा थारलाजोबखो। नांगौबा खाथियाव मोना। नांला गुरु नांला, बेयावनो जागोन दे। दे होमबालाय बावनो जिरायदो दे। जायो। आदसा गुरु, आंना फिसालाया फरायनायाव जोबोद खमजुरिथार। माबाफोर राहा मोनगोन नामा? राहाथ' मोनगोन मोननाया। आंनाव फैबाथाय गासिबो जाखाजोबो। खुनु सिन्था गैया। सिन्था खालामनांगौ दरखार गैया। नांनायासो नोंनो माबायदि नांगौ, खिन्थु अनेक रोखोम दङ। फार्स्ट डिभिजन जानाय, सेकेन्ड डिभिजन जानाय, थार्ड डिभिजन जानाय, खिन्थु दामा आलदा आलदा दै। फार्स्ट डिभिजननिया आलदा, सेकेन्ड डिभिजननिया आलदा। नों बबेखौ लांनो? फार्स्ट डिभिजनालाय बेसेबांथो गुरु? लानायाथ' आङो 5,000 लायोमोन, खिन्थु नोङो दिनै फार्स्ट फैजेननाय हिसाबै नोंनो 3,000 हरनोसै आं। जागोन दा? नोङो जुदि फैसाफ्रा एसे खमजुरिब्ला सेकेन्ड डिभिजनखौबो लांनो हागोन। सेकेन्ड डिभिजनाव 2,000 लायो आङो, बेखौबो लांनो हागोन। नांला गुरु, बे फार्स्ट डिभिजननिखौनो हरथारदो। दे बिदिबालाय होमबालाय आं लायनो दे। थाथ' दे। औ दे जागोन। ओइ थाफैसा बेनो दे। 3,000 बियो। बेखौ बिस्थिबाराव हरनि 12थायाव गाननांगौ। जागोन दे। औ दे। र' फैसाया। लादु न गुरु। जै जाथों। दै गुरुनि बायख' दं। दे जाबाय दे। थादो दे गुरु, बिदिबा थांसै आं। औ दे थांदो दे। एबार हले फिसालाया नाम लाखिखासिगोन। गोसोखौ दासो मोजां मोनदों। थांखोना माखोब्रा बेलाय? थांगारबायलै, फैलायबाय दिनै हाजिराया। आफा इसोर बेबायदि मोनजाबाय थाथारथों। थगाय फाफोरसो नांलायलांगोन नामाब्रा? अबयसे आंल' जाया, न'खराबो बिजों सोलिनाय नालाय माथो खालामबावनो। हे माथो सुनाया बारा थिग नङाब्रा माथो। नै इसे होमबा। नांलालै सिगोम, आं जाफेराखै। जादोब्रा दिनै खनसे। आं जाफेरथाराखै। जादोब्रा इसे। बांद्राय दोरोमिया जानो नाङालै। नोंसोर बायदि मानसिया मेरला दं। नोंना जायालै। बे थांखु बिखबआव मा लिरनाय दं? केन्सार जायोनो, केन्सार। हैद जायालै नोंजोंबो। थु। होद थादो थांसां। दे नों सोलायदोलै, नङाबा गामिनि गथ'फ्रा नस्थ' जाजोबसिगोन नोंजों। दिनैबा सोर फैयोलाय मुलि लांफैनो? ब्रेकफ्रानो थाया। साइकेलफोरखौनो सालायनो रोंखायादां, आथिंफ्रानो लावद्राय नालाय। नै नोंखौ लोगो मोनबाथाय आंहा जात्रा नस्थ' जायो। मा नोंल'? आंहाबो नोंखौ लोगो मोनबाथाय लाबानो जाया, सब समय बेखायदा जाबाय थायो। हा बहाथो थांनो नागिरदों नोंलाय? नै मोनसे न'खराव गिर्जा खालामहैनां। हा मनावलाय माथो लाखो नोंलाय? बाइबेल लादों, बाइबेल। बे बाइबेल गांसेखौनो दाबो मोखा सुथा बेखौनो लानानै बेरायबाय थानोसै नोङो। बे स्कुलनि गथ'फोरखौ नुवाखै नोङो? 6-7 बिजाब लानानै मोखासथ' लानानै फार्स्ट डिभिजन सेकेन्ड डिभिजन पास जालाङो। बेखौ खेल दं नोङो? खामानि गैया नोङो पास्टर। नै बुरबक, नों फिथाइखौ गोखै ना गोदै जाफेराबा मिन्थियो नामा? नोंनि थगायनानै जानायनि समान मन्थ्र नङा बियो।
मोखासथ' लाबानो जाया बाइबेल गांसेयाव खयथा बिजाब दङ मिथिगौ नोङो नोंनि बायदि खन्थाइ सिरिसे मन्थ्र रायनायनि समान नङा नोंनाबाथाय बिदिनो फंसे बुंबाथाय 100था बुंलाङो बारायगानो खन्थाइ आवरायनाय बायदि दे थांदो मिन्थिजोबखागौ आं नोंखौबो गावखौल' धोरोमिया नंथारदों बियो लबिया पास्टरानोसो लामायाव अजाफोर लोगो मोनबाथाय आंहा खामानियानो जाया लावगा लावथा गोदाव सोराव बिहासो मालायनि न' थांबा मोनमारोगोन दे अखाफ्राबो बोथोर गैयियावसो हालाबायोब्रा अजाखौ लोगो मोनबोनो थिग जामाराखिसै बे खुरियासो फैलायलै रावबो गैया नामा न'आव रावबो गैया गिर्जा होनो फैदोंमोन आङो ए माथो पास्टरसोलाय फै जिरायफै नै बिमा सियाल लायना फै नै आलासि फैदों ए माथो पास्टरसो फैदोंलाय नै बेस्राखौ लेंहर जासिगोन नामा ए नंगौ नामा लेंहरदो बिमा ओइ बिमा बेस्राखौ लेंना लायलाय थां र' आं लिंनानै लायनि होमबा ज' आर'ज खालामसै आदसा पास्टर न'खरफ्राव माबायदि सोलिनानै दं मोजाङैनो दं बर्थमान इसोरा बिराद अनसुलाना इसोरनि अननायजोंनो आं दा जेबो उसुबिदा गैथ'आ हा नोंहालाय दङ मोजाङैनो आदसा रावबो फैनांगौ गैला दा गैला अब्ला जोङो आराम्भ' खालामदिनि गिबियावनो इसोर आफाखौ हामबाय होनो लोगोसे बाव नुजाफैनो हानाय साफ्रोमखौबो हामबाय होनो मानोना इसोरनि मावग्राफोरनो होनायानो इसोरनो होनाय इसोरनि मावग्राफोरनो होनांगौ इसोरनिफ्राय बोर मोनफिनो आंबो इसोरनि हाबा मावग्रा आंनो होनायानो इसोरनो होनाय नंगौना नङालै दे जों आर'ज खालामनि बे न'खरखौ इसोरा बोर होथोंसै दे पास्टर साखौ लाग्रोबा जानाय दे बे नुथायनि गेजेरजों जोङो नुनो मोनो पास्टरा इसोरनि खामानिखौ मावब्लाबो गावखौल' सानग्रा रां रुफानि लुबैसुला मालायखौ फोरोङो गावखौ सोलायनो रोङा एबा गावनि गाज्रिखौ नुवा गावखौ नंगौजों थाबायदों सानो मालायखौल' आसि थुयो बेबायदि जोङो नुनो मोनो खुलुमबाय आंनि मुङा सानसुमा बसुमतारी आं स्क्रिप्ट दानग्रा डाइरेक्टर ओमफ्राय बिथांनि मुङा अनसुमा बसुमतारी ताजिम इस्लारी बिथांनि नामा बियो मिउजिक इन्सट्रुमेन्ट्स दामो बै नेक्स्ट केमेरामेन देरहासार औवारी बिथांनि मुङा आरो नेक्स्ट बेनाबो देरहासार नामा बे देरहासार औवारीया केमेरामेन ओमफ्राय देरहासार ब्रह्म बिथाङा बेनाबो रल दङ माने मेन रला बिसोर सानैनि आरोखि ओमफ्राय नोंथांमोनहा फार्स्ट एपिसोडाव बे भिडिअखौ बारा बुजियाबो जानो हागौ ओंखायनो जोंनि भिडिअखौ फार्स्ट सेकेन्ड थार्ड बिदिनो कन्टिनिउ जालांबाय थागोन दा फार्स्ट पजिशनाव जोंना बांद्राय बुजिस'आबो जानो हागौ ससेल'खाय ओंखायनो रला बिसोर सानैनि मेन जागोन बिसोरनि गथना जागोन ओमफ्राय नोंथांमोना दानि माबायाव बारा बुजिजोबाखै ओंखायनो कन्टिनिउ नायलां आरो जोंनि चेनेला जेपि फिल्म प्रडाक्सन दा जोङो गासिबो बेवहाय जेसेबांनाखि दङ गोदानजोब फार्स्ट टाइम आङो स्क्रिप्ट दानदों बे सल'खौ बानायदों ओमफ्राय बिथाङा केमेरामेन बेबो गोदान एडिटिंआबो गोदान एक्टिं खालामग्रा गासिबो गोदानजोब आरो मिउजिक खालामग्रायाबो बेनो फार्स्ट टाइम ओंखायनो जोङो माबा मोनसे गोरोन्थि जादोंब्ला जोंनि बे फिल्माव एक्टिं खालामनाय बा माबा मोनसे एडिटिंआव भुल जादोंबा अननानै क्षमा खालाम आरो नोंथांमोना कमेन्टआव खिन्थाहरनो हागोन जोङो जाहाथे सुद्रायनो हायो नेक्स्ट टाइम ओंखायनो आङो बेखौनो बुङो जे नोंथांमोनहा
जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो लाइक शेयार कमेन्ट आरो बेल आइकनखौ थुनो दाबाव जाहाथे जोंनि बे गोदान गोदान फिल्मा नोंथांमोननियाव सिगां सौहैयो आरो जाखिनि जों फार्स्ट एपिसड दङ बेवहाय नोंथांमोना नायब्ला बांद्राय बुजिनाय नङा ओंखायनो फारि फारि नायलांबासो एपिसड 1 एपिसड 2 नायलांब्लासो नोंथांमोना काहिनिखौ हमनो हागोन ओंखायनो बे एपिसड 1 निफ्राय लानानै कन्टिनिउ जोंनि फिल्मा जालांबाय थागोन ओंखायनो आङो रिकुवेस्ट खालामबाय नायगिरि साफ्रोमखौबो आंनि गोसोनि आरो ग्रुपनि जे फिल्म प्रडाक्शननिफ्राय गोसो गोरबोजों हामलायनाय थाबाय